मैथा बाथोना रेडि जाबाय। ओरैहाय ओंखाम मोनसे जानदोंमोन, ओंखामाबो मोनखांबाय। ओमफ्राय नैबे जाहैबाय दालि। वाव वाव दालि मथा मथि रेडिसै गासिबो। हेल' लोगोफोर, खुलुमबाय बयनिसिमबो। आंनि मोगथां भइस इउटिउबआव बयखौबो बरायनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। आंबो मोजाङै दङ इसोरनि अननायाव। ओमफ्राय आं दिनै नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरनाय ब्लगआ जाहैबाय आं दासान्दि मा मावनांगासिनो दं न'आव थायै थायै। ओमफ्राय ओरैनोथ' आं बे खामानिखौ सम सम मावबाय थाखायोमोन। ओमफ्राय खिन्थु दासान्दि हेभि डिउटि जागासिनो दं आरोना। बेखायनो आं बेखिनिखौनो जेरावबो थांनो मोना दा दैज्लां सम। ओमफ्राय बेखिनिखौनो आं दा नोंथांमोनजों शेयार खालामनो लुबैनानै आं बे ब्लगखौ लाबोनाय जाबाय। अननानै नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। ओमफ्राय जाय बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय, जाहाथे जोंनि गोसोआ बोलो मोनो। ना मा होनो लोगोफोर? रेडि जाबाय, सायना लाखाबाय आं, सुनानैबो लाखाबाय। दसे दै सरबो होदों आरोना। रेडि जाबाय। मैथा बाथोन एवनोसै। दिनैथ' बिस्थिबार जाहैबाय ना, बेदर मोनजाया। सामब्राम दालि हानानै लाखाबाय रेडिनो। दालिखौ कुकाराव माबानोसै। साथामल' मानसि जानाय नालाय रेडि लाखाजोब्बाय गासिबो। आइया दालि ओंख्रि संदो, ओमफ्राय मैथा बाथोन एवनानै दोनदो होननायखाय आं दालि संनो दा रेडि जाबाय, कुकाराव लाखाबाय। ओमफ्राय मा होनो मिरामिस, दिनै मिरामिस नालाय बिस्थिबार, आइया बेदर जाया ना जाया। ओमफ्राय नैबे बाथोनमोन दे दहाय फुंनि आइमोन जालांबाय दा दुब्लियाव थांनायनि सिगां। खिन्थु बे मिरामिसमोन, खांखिलर आलु भाजामोन। ओमफ्राय बैयो मैथ्रु माबामोन दे, मैथ्रु बिबार बाथोनमोन। आं जायाखिसै, आंनि बागोन बेयो। खिन्थु आं नामानि एवबाय दे, नामानि एवनानै आं बाथोन देफिनसै आरोना। मिरामिस नालाय दिनै। ओमफ्राय आं हले मिरामिस नङा दे, खिन्थु जोंना आइया जाया आरोना मिरामिस। ओमफ्राय आं बाथोन बानायबावबाय। ओमफ्राय नायाथ' नैबो रेडि दंखायो, जोंना थाबैखायो नाया। नास्राय निस्ला गोसोब्ला जानो हायो आरोना। ओमफ्राय नै बनायाव दं नाखौ, ना मानैमोन दे। नाया खिन्थु माबामोन आरो बिदि जमा दोनहोयोबा थैयो नालाय। ओमफ्राय थैनायखौनो बिनिया अर्डार लाबाय नालाय एवनानै जायोबा जादो होननानै, ओंखायनो आं एवबाय आरोना। ओमफ्राय आंहा दासान्दि माबासो मा होनो दासान्दि आंहा माबानो जायो, मा होनो दैज्लांनि रुवाथि जाहैबाय आं दासान्दि। मैथा मैया सानाव मैथाजों नाजों संनानै दोनदोंमोन आं। दिनै मैथा बाथोन जा गोखैलै, सान्दुंनिबा बिराद गोखै जायो मैथाया। ओमफ्राय साथामल' नालाय न'खराव, बेखायनो खामलाफोरजों आइया खोथिया फुनो थांबाय। ओमफ्राय गाबोनहाय माइ गायगोन जोंनिया। हायोबा आङो माइ गायनायनि ब्लगखौ लाबोगोन हो लोगोफोर, नोंखौ नायबानो जाबाय। ओमफ्राय दासान्दि बिराद खामला माने हाजिरा माइ गायग्राखौ मोननो थाङा आरोना। न'खराव हिनजाव मानसि गैयाबाथाय उसुबिदा जायोना संनायखौ। जायफोरनि न'खराव आंबायदि दं जानांगोनना, बिसोरो बुजिगोन। एसेब्लाबो सङै खावै जाथारनांगौ आरोना, मोनबाय थायाना बिमाफोरखौथ'। आं हालदै होखायाखैमोन ना, नै थावनायावनो संबायलै। माबायदि नुखो? साइस नुबायलै बोरैबा। हालदै होनो बोरैबा साइस गोनांलै दिनै ओंख्रियालाय। हालदै खुन्दिया होनलायलायबाय। हालदै होनो र', उनाव संनानै हालदै होनो। दहाय रुनायाव होखाबा मोजां मोना, रुनायाव होआखिसै आङो। हालदै होनानै मोजां जाबाय। हालदै खम होदों एसे, रुनाय हालदैखौ नाङा जादों। माने सोरबा सोरबा हालदैखौ माने रुनायाव होयो फार्स्टआवनो, ओमफ्राय सोरबा सोरबा उनाव होयो आरोना। ओमफ्राय मस्ला आरि होजोबखाबाय आं, मोजां जासिगोनलै। भिडिअ ओरैबा फुस्लां नुदों, खिन्थु गोमो जाबाय आरामनो। एसे खोबहाबबावनोसै। मोनसे खामानि हागलायबाय, दालि ओंख्रिया रेडि जाबाय। आदसा लोगोफोर, आं दा ओंखाम ओंख्रिखौ संखांबाय।
दिनैथ' मिरामिस नालाय दालि ओंख्रि संबाय ओमफ्राय मैथा बाथोन संबाय ओमफ्राय खिन्थु मानै ना थैनाय बायदि बाब्राबगासिनो दंमोन आरोना ओमफ्राय बेखौ दहाय आइया बुंलांदों नालाय ना मानैखौ बाथोननि बानायोब्ला बानायनानै जादो ओमफ्राय आंनि थाखाय दालि ओंख्रि ओमफ्राय मैथाखौ बाथोन एवनानै दोनबानो जाबाय होनलांदों नालाय ओमफ्राय दा आङो बिमानि बुंनाय लेखा आङो दा संखांजोब्बाय ओंखाम ओंख्रि मोनखांजोब्बाय लोगोफोर ओमफ्राय बेबायदि जानाखि आंनि बायदि दा रुटिनसो होनजायोना ओरैनो सम सम संखायो आं ओंखाम ओंख्रिखौ ओमफ्राय दा दैज्लां जाहैबाय नालाय गायनाय फुनाय दिन बेखायनो आंनाव माने दा एसे हेभि डिउटि बायदि सोलिनानै दं आरोना जेबो नङा माने गावसो जाखागोन नालाय सोरखौथ' मोननो नङा होमबा इन्टारेस्टबो मोनलायलाङो बोरैबा संनो खावनो ओमफ्राय जायनि न'खरफ्राव बेफोरबायदि माने हिन्जाव मानसि गैयाब्ला खम बा बिमाल' ओमफ्राय बेफोरबायदि मानसिफ्रा बुजिगोन आरोना न'खराव माबायदि सोलियो संनानै खावनानै जानांगौ बा बिमाफ्रा बाहेरायाव ओंखारलांनो हाया बायदि जायो आरोना बिमाफ्रा बबावबा थाङोब्ला ओमफ्राय संनानै खावनानै जानांगौ जायो आरोखि बायध'था जायो माथो खालामनो नङा होमबा साफ्रोमनिबो न'खरा एखे नङा जाहैबाय सोरनाबा मानसि खम सोरनाबा बारा बेबायदि जायो आरोखि जोंना दा साथामल' नालाय बिमा बिफा ओमफ्राय आंल' बिब' दंमोन बिब'आ हाबा जाबाय नालाय बिदा दंमोन बिदाया हाबा जाबाय न'खर आलादा जाबाय आरोखि ना बेबायदि दिनैनि भिडिअ'आथ' संनाय खावनायनि जाहैलायबाय दा कमेन्टफ्राव बुंहरलायगोन माखासे मानसिफ्रा थावाफ्रा मा संनानै देखायलायबाय बिदि होनलायगोन आरोखि ना माथो खालामनानै थानो माने गरम दिन बोथोर ओमफ्राय बाहेरायावबो ओंखारथावा ओमफ्राय न'खरावबो माने नागारथावा बिदि जानांगौ नालाय बेखायनो आङो जाखिनि हायो माने थावाब्लाबो आरोना संबाय खावबाय बेखौनो जास्ट मेम'रिनि थाखाय आरो नोंथांमोनजोंबो माने शेयार खालामनो लुबैनानै बेखिनि ब्लगखौ आं लाबोनाय जाहैबाय आरोना ओमफ्राय थावनाय थावैयावथ' बिदिनोसै आं जेनेबा व्यक्तिगत संग्राया गोथाव जाथारदों माथारदों बिदिबाथ' जायाना माने जाय जाग्राफोर बिसोर बुंब्लासो माने थावनाय थावैखौ मिथियो नालाय आरो एक्सुवेलि मोनसे खोथाया बेनो आं सङोब्ला आं मालाब्लाबो माने गोथाव मोनखाया बेदरानो जा इसिबां माने दांनाय संनाय जायो नालाय ओमफ्राय बेदरफोरखौ माने गोथाव मोना आरोखि आं बेबायदि जायोमोन मालायनि आखाइनिब्ला गोथाव मोनो आरोखि ओरैनो गासिबो कमप्लेन फैखायो माने माब्लाबा ओंख्रिया संख्रि खम जायोनो माब्लाबा बारा जायोनो बेदरफ्रा फाजाफ्रा बिदि होनबाय थाखायो आरोखि बिफाया बुंलाबाय थाखायो बिदि ओमफ्राय बिमानि थाखायबा अके आरोखि बिदि जायो आरोखि माने गोथावसिन संबावगौबानि बुङो ना मायो मिथिया आरोखि ना बिसोर माने बासिखायो आरोखि बारा मोजां जायाखै दिनना संख्रि खम जादों नै संख्रि बारा जादों नै बिदि होनलाबाय थायो आरोखि खिन्थु संनाया आं संनायखौनो जाबाय थाखायो आरोखि ओंखायनो जेबो अपसन गैया आं संनायाव ओमफ्राय खालि मालाबा संख्रि खम बाराथ' जाखायो थावबाबो आंनो सङो नालाय माने बिमायाबो संथोंसै नै उमुक संफैदो दिनै सङो नामा बिदि होनखायो आरोखि ना ओमफ्राय माब्लाबा आङो बिदिनो गासिखौबो रेडि खालामजोबनानै ओमफ्राय आं डाइरेक्ट सङोल' आरोखि ना ओमफ्राय बेखिनिखौनो माने बिमायाबो आखाइ माने एसे रेजेंनाय मोनो आरोखि फ्रि मोनो आरोखि ना लोगोफोर बेबायदि आरोखि बेखायनो माने हायोब्ला जायफोरनि न'खरा माने आं बायदि जेनेबा बिमा आं बिफा माने आं बायदिया बिराद खममोन दे आं बिराद माने थाल लाबाय आं बायदि माने न'खराव मानसि खम बिराद दं आरोना बेखायनो हायोब्ला माने बिमाफोरखौ संनाय खावनाय एसे मदद हो आरोखि ना बेखिनि माने होयोबो जानो हागौ गोबाङानो ओमफ्राय भिडिअफोरखौसो लाबोआ जानो हागौ ना बेबायदि आरोखि लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै ना मा होनो लोगोफोर उननि भिडिअ थाबैनो लोगो मोनलायगोन बाय